खोथिया रोगादों र' गाबोनो जोंहा माइ गायगोन। गामियाव फैनानै एसे गायना फुनायाव नांथाबदों। खामानि मावनायाव जेबो लाजिनो नाङा। दा मावना लाबासो उनाव मोनजागोन। जोंनिथिं दैबा दै, रानस्रावबा रानस्राव, दैनि थाखायनो माइखौ गायनो हायाखैमोन। दा आरो दैयानो गैया जाफिनलायबाय। उपाय गैया, बेबायदिनो सोलिलांनो नांगोन। थारैनो गामियाव फैनानै जोबोद मोजां मोनो गोसोखौ। आं फिन बुंफिनदों दि खामानि मावनायाव जेबो लाजिनो नाङा। नै ट्रेक्टरा हालेवगासिनो दङ।